खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हांमा दाहोलां रजे। खन्थाइखौ लिरदों माइनाव नार्जारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बिखा आंनि खामग्लिलांगोन, गोरबोआ आंनि गावलांगोन सना। आं नोंनि अननाय मोनाब्ला दा बावगारलां नों आंखौ। जुलिया आंनि नोंजोंनो सना, मिजिंआ आंनि नोंखौ लानानैनो। नोंखौ लानानै सुजुनाय आंनि सिमाङा दा बुखारलांथों हांमानि लैथो दाहाराव। नोंनि आखाइजों आंनि खाफालाव फुननो लानाय गोजा सिन्दुरनि आबिरा दा बुखारलांथों फागुननि जावलिया बारजों। दाजाथों आंनि बिखायाव थैसामनि मुसुखा, नोंनि रैरुब आखाइजों गानहोनो लानाय समायना जरासे आसान सांखाया हरखाब गोलैना आगोमोर बोरनानै दा बायथों। बायग्लिनाय आसान सांखानि सोदोबा थांना दा थाथों हांमानि देंखो जाना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।